सानसे माने बे लकडाउन समावलाय बरिंनो बे फाग्ला बोरायखौ बाहाथारलासो आं बेसे बिदिनो थाफाबाय थानांगौ दे होमबालाय आङो गोदानसो नागिरनोसै लां खान्थि गिलिया साला गोदान लायाबा जालालै बालनि एथ' सासेजों थाबाय थानो हाया महराबो आंना बारा बुरिखायाखै ओरैनोबा बुरिनायालाय बे फोथा थुनायखौ खोमोरबानो सिख्ला नुखागोन दा बायदियाव आराम लाइन मारिनांसिगोन र' सोरनावबा कल खालामनानै र' सालाखौ नाम्बार बुनायनायनां साला सोरनावबा सेंग्रा मोजां हिनजावनाव थांबा हामगौलाय इसोर गुरु माथो नांनायालाय नांगासिनो हमदो हमबा हामसिगौलै हमबा हेलौ मेडाम ना सार जाखोलै हेलौ माथो हरबा हरनानैबो रायलायाबोब्रा माथो सिरिसो थाखोहाय सोर जाखो थैबायलै मायरे सोरबा सिख्लासो हमलाबायबाय आंनाव आं सेंग्राफोरनावसो हरदोंमोन र' एबार खनसे खालामबावनां सोरनावबाफोर नांबायबायो खोमा सेंग्राफोरनाव र' नैबे मोनसे नाम्बाराव हरनो नायनां नांबा हामथारगौलै सोरबा सेंग्रानावनो नांनायालाय नांगासिनो दे नाथाय दाबो हमाब्रा हमबा हामसिगौमोन हेलौ आदा सना हेलौ मेडाम आपनि कौन कइसे आयु माथो सोरबा हारसानावसो थांबाय थैखाबायहाय आं हारसा रोङागारा बोरै रायलायनांगौ दे थैबायहाय आयु जाथजारलै सयथिबो माबा हारसा हौवानावसो थांलाबायबाय खलानो आरो खनसे बर' हिनजावासो हमदों हौवायासो हमनांगौमोन आंनाव आच्छा खनसे फन हरबावनांसिगोनलै बालनि रावबो गैयावनो रायलायखानांगौ ओरैनोबा नांबाय दे नांबाय एबार हयले बर'आनो जाथारबा हामगौहाय आं बाथारबायसो खालि हारसा खालि हिनजाव आं बानायानो हाला बर' हौवाखौनो नाङा बर' हौवानावनो खला नाङा एबार जाथारबा हामगौलै बालनि हमदों मानसिया र' हेलौ आदा सना आयु सोर सिख्ला जाखोलै आंनाव दिनैसो बिदि सिख्ला कल हरफेरदों आंनाव आयु सना मासि गोदै नोंनि आवासा आयु मासि गोदै हेलौ सना डार्लिं आयु सनाया जि लाजि गुसुथारदांहाय आदाया आंनि गारांखौ गोदै मोनदों आरो आदा आं बारा लाजि गुसु नङाहाय मा आंनि रायलायनाया लाजि गुसु बायदि जादों आरो औ हाय सना सनाया आंखौ गोसो थोबायसो नामाब्रा माबा गावहा कल खालामजेननायनिफ्रायनो आंखौ सना होननानै बुंगासिनो जे माबालै आदा सना गोसो थोनायालाय गोसो थोबायमोन आदायासो आंखौबा फसायोना फसाया बेसो जाबाय नालाय बाथ्राया मानो फसाया जानो फसायबायलै सना फसायबाय नोंनि आवाजानो बेसेबांबा गोदैखा मिस्टिनिफ्राय दैसिन सोर सेंग्राया फसायो जानांगौ नोंनि आवाजखौलाय आंथ' फसायखाबायलै सना एक्सेप्ट खालामखाबाय आं नोंखौ सना बहानि जाखो नोङो खोन्थादो दे सना आंथ' फसायखायो नोंखौ आङो माबा मैदेर खर'निसोहाय क'क्राझार मैदेर खर'निसो सना ओमफ्राय आदायालाय बबेनि जाखो आङो माबानिसोलै बे खावथं बाजारनिसो खावथं बाजारनि सना नोंखौ हाबा लाखानोसैमोनलां आङो नों राजि जायोब्ला माबा बैसागावनो लासिगौमोन आङो बैसागावनो आयु थैबायहाय आदा सना एथ' थाब हाबा जायो नालै एथ' थाब हाबा जायो सोरबा आदा सना बोरै नुवा गारा एथ' थाब हाबा जाजानांगौ दे आयु आंथ' नोंखौ दाबो नुवाखै दिनैसो रायज्लायजेनदों ओरैनो बा कलावनो सना होनबालाय सना गाबोन नायलायनोसै सानैजों माबायदि नुयो गाबोनल' फैदो नोङो गौराङाव फैदे आयु आदा सना मा नायलायनांगौ जाखोहाय सानैजों मा नायलायनांगौ दे सना नायलायनाय मानि बे लोगो हमलायनायखौसो होनदोंहाय आरो मा आङो आयु सना आंहा बेखौनो दस्राखौसो सानबावबायमोन निउखि थैखागौसोमोनहाय दे होनबालाय गाबोन लोगो हमलायसै अब्लालाय मावसि आदा सना गाबोन लोगो हमलायसै दे बोरोमाथ' दाबो फैयाब्रा बे आगै सनायालाय थगायखोना माखोसै आंखौलाय ओरैनो आंहा जि मोजां देलायनानै फैलायलाय थादोंमोन बेनि थाखायनो मैया टाइ गोदान गस्ला गोदान स्पेक गोदान आयु मोखां सुजाहैगुलायबाय आङो बेखौ लोगो हमनो थाखायनो आयौ आदा फाग्लि नंगौना माबाया बागदावबा बिदि बागदावहैनालै आदा फाग्लि बिखायानो खावसे थांबायमोन आंना गैलामोनसो
रे दे आयु आगैया माथो जि सुन्दरिथार माथो आयु खावलायाबो जि गिदिर गिदिर माबा नारें खमलानि फिथाइ बायदि गोजा गोजा लायबावसो जारोम जारोमनो आदा सना हा मानोथो उदै नुजालायनाय सारि गाननानै फैलायखो आगैया आं जि लाजिलायबायसो फेसनसोहाय बे आंनि आदा सना फेसनसो आङो नोंखौ नुथों आंनि उदैखौ नुथों होननानैसो गानबोदोंहाय आङो आदा सना आगैना थफसियाबो जि मोजांखाहाय मालाय आयु गग्लसाबो बरियाखा थैखागोनसो ओइ आदा नोङो मानो सिगारेट सोबाय थाखो गुन्दाफोर बायदि आं गिलायलाङोहाय मा सिगारेट सोबाबानो थानो हाया सिगारेट गैयाबानो थानो हाया आङो हिन्जावखौ मोनोब्लाबो थानो हाबावगोनसो नाथाय हयले सिगारेटखौ दिनाव खनसेबाबो सोबनो मोनाब्लानो थानो हाया आङो आगैसना आयु नंगौ नामा आदा औलै आगै सना आगै सना गोबानो लुगैदोंमोनलै नोंखौ गोबानो लुगैदोंमोन आयु आदा सनायाबो मा लुगैयो फालाय आदा आं एसे लाजिनाय मोनोहाय मा आयु आगै सना माथो हमस'नोबो हालायलाया नोंखौलाय मोदोमानो अभार गिदिरद्रायबाय नोंना आगै सना एसे फिसा खालामनानै लाबावदो औहाय जागोन दे आदा सना आगै सना नोंनाथ' रावाथ' मिस्थि बायदि गोदैथारहाय नंगौ नामा आदा सना नाथाय हयले बाथ्राया मोनसे खोथा जाबायना आगै सना थारमाने आङो आंनिफ्राय एसेब्लाबो बैसोआव एसे देरसिन बायदि मोनदों आङो आंनि सन्देहआव बुंनायखौ गाज्रि मोननो नाङा आगै सना आंनि सन्देहआव आङो नोंखौ आंनिफ्राय देरसिन बायदि मोनथारदों आंनि आन्दाज बायदिसो बुंदों आङो आयु आदा सना आंखौ बिदि नुयो आरो आंखौ गिदिर नुथारो आरो आंनि मोदोमा गिदिरखायसो नोङो गिदिर नुदों खोमादांहाय नुनायाथ' आंबो नोंखौ गिदिर नुथारदोंलै गुस्थि गोजौआव दारि दंलायलायो आदाना बोरायफोरासो बिदि लायो गुस्थि गोजौआव दारि लालायलायो आदानाबो दंलायलायोसो आगै सना माबायदि नुदों आङो नायथारनो दे ससमाजों टफिजोंखौ खुदो दे आदा सना नायदो दानिया आंखौ माबायदि नुदों आयौ थैबाय माथो हाबा जानायसो नोंलाय आयौ थैबायलै फाग्ला बेखौनो गोसथोदोंसोमोन आङो फनाव रं नाम्बार जानायखाय थैबायलै माथो जोंनि आइजों समानसो नोङो आयौ थैबाय सेसखासै सयथिबो आयौ माथो आबैसो होनजाथावथाव आबै आंखौ मानो गोसथोलाबायनांगौब्रा सेंग्रा मानसिखौलाय नोंहा बुरि जाबाय नोंहा एसे बुरिबो नालाय बोराय मानसिखौ गोसथोब्रा गोसथोयोबा मानो सेंग्रा मानसिखौ गोसथोलाबायनांगौ आंखौलाय माबाहाय आङो सेंग्रा नङा सानदोंमोन बोरायसो सानदोंमोनहाय आदा सना आयौ आदा होनलायलायबावबायसो आंखौ बुरि मानसियानो आं नोंनि देरसिन ना मासिनलाय नोंसो आंनि देरसिन आबै बुरि मानसियानो बिदि जाबाय बायो नालाय एथ' अगियान सेंग्रा उन्दैफोरजों बिदि गोसथोफानायनि बाथ्रा रायलायनानै लाजिनो रोङासै नोङो फाग्लि बुरि थांनो लासिंसिंनि जाबायलाय आंहा जिबनावबो बिदि रं नाम्बार जानायजों गोसथोलाय आङो बिदिनो थगायलाजोबोसो मानसिफ्रा सोरबा बुरि मानसियानो सिख्लानि बायदि आवाज लानानै रायलायबावलायबावगोनसो थैबायलै आं रायलायथारला जिबनावबो बिदि रं नाम्बार जानायखौ आङो गोसथोलाबायला बेखौनो सिख्ला साननानै आंहा एथ' देलाय बोलायलायबायलै थास जायालै बालनि गस्ला टाइ स्पेक आरो पार्लारावबो हाबनानै फैलायलायथारदोंमोन आङो बेखौनो सिख्ला मोनबाय हाबा खालामनो मोनसिगोन सानलायलायथारदोंमोन आङो गोसो सिं सिंनो गैला आं बिदियाव गैला बिदि रं नाम्बाराव गोसथोनायाव गैला आङो जोब्बाय खब'दार